हाय लोगो हाय खावलायनाय बायदि दसे सम नुजाफैनायनि थाखाय साबायखर लोगो गोजोननाय थाबाय लोगो लोगो मानो लिंहरामोन ओहो लोगो आं नोंनो मोनसे खोथा फोरमायनोसो लिंहरदोंमोन अब्ला जागायदो र' मानो दाखु लोगो खोथाया जाहैबाय लोगो आं एमएस जक्स मुङै मोनसे गोदान इउटिउब चेनेल खुलिदों वाव बेथ' मोजांनि खोथा मा मा नुनो मोनगोन नोंथांनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों र' मानो हागौ दाखु गासैबो नुनो मोनगोन गासैबो माने बै ओहो नङा नों जा सानदों बे नङा मानोना आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों कमेडि भिडिअ कार्टुन भिडिअ खन्थाइ आवरायनाय लोगोसे सुंद' सल' फरायथिनाय बायदि भिडिअफोरखौ नायनो हागोन आरो खोनासंनो मोनगोन वाव बेथ' जोबोर मोजां बिदिब्ला लोगो जोबोर एक्साइटेड जाबाय आं लोगो नायनो थाखाय मा चेनेल होनदोंमोनलाय लोगो नंगौना लोगो चेनेलनि मुङा एमएस जक्स लोगो मोनसे खावलायनाय लोगो नायनायजों लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव जागोन लोगो बिदिब्ला गासै इउटिउब नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गुरै खावलायनाय जाहाथे नोंथांमोनाबो आदानि एमएस जक्स इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो बेल आइकनखौ थुना होयो लोगोसेनो नोंनि लोगोफोरनो शेयार खालामना होयो आं बेखौनो आदानि जानानै खावलायनाय जाबाय गोजोन्थों आरो जोबनायाव आं एमएस जक्स इउटिउब चेनेलनि जानानै बयखौबो खावलायबावबाय जाहाथे बयबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामो गोजोन्थों बाय बाय